रायजो राजा नोंथांमोन माने बिपिएफ पार्टिया गावसोरखौनो ओरैबायदि फोरमान होनो नाजादोंमोन मानोना सरकाराव फैनायनि माने 100 दिनावनो एबा 4 मासावनो जोङो बिराद खामानि मावबाय ओरैबायदि माने लेस्टन माने माखासे जि जायगायाव माने सिगांनिफ्रायनो लेस्टन माने लाइ खुन्थिया गायखांनानै इन'ग्रेसन खालामनानै माखासे खामानिफ्रा कनस्ट्राक्टिं खामानिफ्रा सोलिबाय दंमोन बै खामानिनि सायावनो गावसोरो सरकाराव फैनायनि उनाव मा खालामदों बे सोलिबाय थानाय खामानिनि सायावनो माने जों मावदों होननानै फोरमान देखायनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखाय फोरमान देखायनो थाखाय बिसोर मा खालामदों बे खाथियावनो सेरावनो लेस्टन होनना बुङो जायखौ माने लाइ खुन्थिया गायनाय माने माखासे माबा मोनसे खामानिखौ माने मावनायनि सिगां जोङो माबा मोनसे मा होनदों लेस्टन माने लाइ खुन्थिया जायखौ जों इन'ग्रेसन होनना बुङो माने बेखेवनाय लाइ खुन्थिया बेखेवनाय होनना बुङो थ' बे थाखानाय जायगायावनो गोजाम माने कनस्ट्राक्टिं खामानि सोलिबाय थानायखौनो आरो गोदान गावसिनि सरकारनि दिनाव माने बेयाव दा बेखौ खालामनायनि गुबै ओंथियानो जादों बेयो माने बिपिएफ सरकारनि मोनसे पावाराव फैनायनि माने थगायनायनि मोनसे स्ट्रेटेजि मोनसे बे कुकल माने एकदम बिराद लेथ्रा आरोना बे माने राजखान्थियाव माने बिनिख्रुइ आरो देरसिन माने आरो माने स्ट्रेटेजि गैया माने बयनिख्रुइ देरसिन बे सोंखारिनाय जायखौ जोङो क्रिटिसाइज होनना बुंदों आरो क्रिटिसाइज खालामनाय आरो माने खायदा बाहायनाय जायखौ जों कुकल स्ट्रेटेजि होननानै बुङो बिनिख्रुइ माने गाज्रिसिन माने रायजो राजाफोरनि सिगाङाव गावखौ मोजां दिन्थिनो नाजानाय बिनिख्रुइ लेथ्रा बुस्थु गैया आरोना बिपिएफ पार्टिनाव दा रायजो राजा नोंथांमोन ओरैबायदि फोरमान जाबाय बियो ओरैबायदि रोखा रोखा फोरमान जाबाय दा माने थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय बेनि बिथांनि नेतृत्वआव बबे जायगायाव बेसेबां खामानि जादोंमोन दा बिनि माने नायबिजिरनाय इनभेस्टिगेसन खामानिफ्रा सोलिगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन दा सैथोखौ सैथो जोङो देखायनांगोन नंगौखौ नंगौ होननांगोन आरो नङैखौ नङै होननांगोन मानोना दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं माने पावाराव फैनो थाखाय गादियाव फैनो थाखाय बबेबा माने थांनाय 5 बोसोराव जाय सरकारा मोजां खामानि मावदोंब्लाबो बेखौ गाज्रि मावदों होननानै दिन्थिनो नाजानायानो जादों बिपिएफ पार्टिनि मोनसे बियो स्ट्रेटेजि रायजो राजा नोंथांमोन थ' बियो ओरैबायदि माने मुगैजाथावना ओरैबायदि लासिंसिं आरोना माने मोजांखौबो सैथोखौबो नंखाय खालामनाय बियो थ' नोंथांमोना नायनो हागोन मानोना ओरैबायदि उइथ प्रुफ माने नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नायनानै कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन मानोना नै बेफोरबायदि भिडिअ'आनो एकदम फोरमान होदों नोंथांमोना भिडिअ'खौ नायलां ना नोंथांमोनाबो सैथोखौ सैथो होनना बुंनांगोन आरो नंखायखौ नंखाय होनना बुंनांगोन माने नोंथांनि सैथोखौ नोंथाङा जाहाथे नोंथाङा फाननानै जाया गावनि गोथारथिखौ जाहाथे फाननानै जाया गावनि गोथारथिखौ नोंथाङा मोखाङाव मुख्रा जाहाथे गोसोम गाना बेनि थाखाय नोंथांमोननिसिम रायजो राजाजों खावलायनाय थाबाय भिडिअ'खौ नायलांदो इउपिपिएल जोंना प्रमद बर' सारा इन'ग्रेसन खालामखानाय खामानिया नायना हर खामानियाबो मावगासिनो दं जागासिनो दंखायो खामानिया बे पारामेडिकेल नार्सिं थांनाय माने 26/2024 आव इन'ग्रेसन खालामखानाय खामानिया अलरेडि सोलिगासिनो दं लाजिदोंना लाजियासै गोदान नै दाख्लैसो उदालगुरिनि रिहन दैमारि सार डिपुटि चिफ बिथांमोना गोदान इन'ग्रेसन खालामबावबाय जाय खामानि जाखानाय कन्स्ट्राक्सना सोलिगासिनो दंखायो बेखौनो आरो दा मा होनगोन गोदान माबा इन'ग्रेसन खालामबावबाय ओरै फैनायनि नायनो हागोन लाजिदोंना लाजियासै नै बे जाहैबाय माने पारामेडिकेल नार्सिं थांनाय माने 26/2024 आवहाय जोंनि इउपिपिएल जोंना प्रमद बर' सारा इन'ग्रेसन खालामखानाय खामानिया नायना हर खामानियाबो मावगासिनो दं जागासिनो दंखायो खामानिया बे पारामेडिकेल नार्सिं थांनाय माने 26
रायजोफोराव इनिगेसन खालामखानाय खामानिया अलरेडि सोलिगासिनो दं लाजोंना लाजासै गोदान नै दाख्लैसो उदालगुरिनि रिहन दैमारि सार डिपुटि चिफ बिथांमोना गोदान इनिगेसन खालामबावबाय जाय खामानि जाखानाय कन्ट्राक्सना सोलिगासिनो दंखायो बेखौनो आरो दा मा होनगोन गोदान माबा इनिगेसन खालामबावबाय ओरै फैनायनि नायनो हागोन नै दाख्लैसो रिसेन्टलि गोदान इरिगेसन खालामबावबाय जाय खामानिया एकदम कन्ट्राक्सनाव सोलिगासिनो दं जाखागासिनो दङ बेखौनो गोदान मोनसे इरिगेसन खालामबावबाय सोर खालामदों बेयाव आं फरायनानै होनो नायनो रायजोफोर नंखायखौ खोन्थानांगोन नंखाय आरो नंगौआ बेसेबां सैथो जों दिन्थिनो नांगोन रायजो राजाफोरा बुजिनांगोन मिथिनांगोन जाखानाय खामानिखौबो गोदान इरिगेसन खालामबावोना जाखानाय जितु इरिगेसन जाखानानै अलरेडि खामानिया सोलिगासिनो दं दा सोलिखांनाय आरो बे माबाखौनो खामानिखौनो ओरैनो गोदान मोनसे इनिगेसन खालामबावबाय सान खालामनाय जाय बिथांमोन सारमोनहा नोंथांमोना आङो फरायनानै होनो सोर बेयाव इनिगेसन खालामफैदों गिबियावनो दङ श्रीजुत जयन्तमल्ल बरुवा हा बेनि उनावहाय दङ श्रीजुत रिहन दैमारि डिपुटि चिफ दानि आरो दङ श्रीजुत माने सरन बर' हा केबिनेट मिनिस्टार आरो दङ श्रीजुत त्रेदिप दैमारि हा आरो दङ श्रीजुत प्रेस मुसाहारि बिथांमोना रिसेन्टलि नै मैया दाख्लैसो गोदानै इरिगेसन खालामबाय जायखौ जाखानानै अलरेडि सिगाङाव 2024आवहाय इरिगेसन खालामखानानै बेखौहाय कन्ट्राक्सना सोलिगासिनो दं खामानिया जागासिनो दं दा आरो बेखौनो गोदान स्किम होनो मा हिसाबै जेनेबा गोदान स्किम हिसाबै बेखौ इरिगेसन खालामखो ना गोजाम हिसाबै इरिगेसन खालामखो ना जोब्बाय होननानै खालामखो आं बुजिनानै मोनासै रायजोफोरा नोंसोर गावनो बिसार खालामदो नोंथांमोना गावसोरनो रिजायना नायदो मानि थाखाय गोदान बेखौ इनिगेसन खालामखो जाखानाय खामानि थाखानाय खामानि मावबाय थानाय खामानि गोदानथ' नङाना बियो गोदानथ' खुनु मोनसे खामानि बेयावहाय माने टेन्डार जायाखै अलरेडि जाखानाय टेन्डार जाय थिखादारा खिजानो मावगासिनो दंखायो दा गोदान सोरनोबा टेन्डार होबाय नामा बेखौनो नोंथांमोना नायनो हागोन प्रुफखौ होनांगोन नोंथांमोननो ओरैनो बुंबा नोंसोर आंखौ दुखु मोनगोन ओरै नायनो हागोन खामानिया सोलिनानै खुन्था जाजोबखाबाय दा जाखांनायनि उनाव सिगां इनिगेसन खालामबाय गोदान बेखौ बोरै खालामखो अत्यन्त लाजिथावना बिफोर सरकारनि जितु माखासे खामानिफोरा ना बिसोरो जितु मावनो थांनाय थांखि बिथांखिफोरा बिराद नंखाय ओरैबायदि नंखाय फेलार माने ओरैनो मोनसे सल' दा नोङो जाखानाय टेन्डार जाखानाय खामानि जाखानाय नोङो इनिगेसन दा बेखौनो जुदि गोदान इनिगेसन खालामोबा होमबा रायजो राजाफ्रा बिसार खालामदो रायजोफोरा नायदो बाथ्राया बेसेबां सैथो आं नंखाय बुंदों ना नोंखौ बुंदों आं सैथोखौथ' खोन्थाबाय दायो नैबे गोदान नै दा थालिर दंफाङानो दंबावो नै थालिर दंफाङानो दंबावो मैया दाख्लैसो बेखौ इनिगेसन खालामना गालांबाय ओमफ्राय जोंनि आगु सरकार जितु इउपिपिएल सरकारा अलरेडि बिथिं नोङो इनिगेसन खालामखानाय आरो 2024आव खालामखानायखौनो जाखानायखौनो आरो गोदान खालामनानै मोनसे बेयाव स' देखायबाय खामानियाथ' गोदान नङा खामानियाथ' मैयानि टेन्डार नङा खामानियाथ' मैया जानायनि बियो मोनसे टेन्डार नङा दा जाखानाय खामानिखौ बिथांमोनहा बोरै गोदान इनिगेसन खालामखो अत्यन्त लाजिथावना ना बिनिसै आरो लाजिथावना मा दंबावो आरो मा बुंनानै फोलाबावगोन आरो मा बुंनानै मा मिथिहोबावनो रायजोफोर नोंसोर गावनो बुंदो नोंसोरनो बुंदो दे नोंसोरनो कमेन्टआव लिरदो दा आगुनि सरकारा मा मावदोंमोन दानि सरकारा मा मावखो जाखानाय खामानिखौ गोदानै इनिगेसन खालामफिननाय बबे संसाराव दङ बबाव लिरनाय दङ जाखानाय खामानिखौ जे गोदान इनिगेसन खालामफिननानै बियो निउ खामानि होननानै बबाव लिरनाय दङ बेखौ मा फोलानो सानदों मा दिन्थिनो सानदों समाजाव रायजो राजाफोरनो थ' नंखाया ओंखारबायना रायजोफोर नंखाया ओंखारदोंना ओंखाराखै दायो हा नंखाया ओंखारदोंना ओंखाराखै नोंथांमोना गावनो बुंदों थ' सैथोखौ खोन्थानांगोन एसटकिंआ आं होनदोंना गासै बिटिसिआव बबे खनायाव नंगौ नङा बेखौ गासैबो प्रुफ होगोन बिसार खालामनांगौआ नोंसोर डिसाइड खालामनांगौआ नोंसोर रायजोफोर दा नोङो जाखानानै थांनाय आजि 26 बेनिफ्राय 2024आव इनिगेसन जाखानाय खामानि अलरेडि कन्स्ट्राक्सना सोलिगासिनो दङ दा गोदानै मैया दाख्लैसो इनिगेसन खालामबाय बे मा फोरमायखो बियो बे मा खिथानो सानखो दे बेखौथ' सोरबाया नुयिफ्रा गोजाननिफ्रा बबेनिफ्रा गोदान मोनसे बिराद गिदिर कन्स्ट्राक्सन माने टेन्डार माबा बिदि माने मा होनदोंमोनलाय पारामेडिकेल नार्सिं हर गोदान जादों होनना सानगोन गोदान नङा रायजोफोर अलरेडि गोजान जाखानाय इनिगेसन आरो बे अलरेडि जाखानानै बे गोदान खुनु टेन्डार नङा नोंथांमोना कमेन्टआव लिर बे बाथ्राया सैथो ना नंखाय नोंथांमोना गावनो बिसार खालामदो